मानो लाबोखो नों आंखौ? फैल'ना नोङो दा मिथिगोन। हांगार खिथाग्रो अब्लासो थांगोन आङो। फैना मानो फैया नोङो हो? आंखौ रागा दाफोजोंखा होनखायो आङो। आंखौ मा सानो नोङो हो? मा जादों नोंहा? रावानो मोनसेबो गोरोबला नोंनिया आंजों। नों दिनै आंनि खोथा मानिथारनांगोन नङाबा थैजासिम ट्रास्ट खालामनाय नङा आं नोंखौ। मानिगोन आं जुदि नोंनि खोथाया गनायजाथावब्ला। मैनाथि आं नोंखौ दिनै हाबा लानोसै। मा? हाबा? बे माब्लाबाबो जानो हानाय नङा। मानो जानो हाया? मानो? आं बे सहराव न' गारनानै नोंजों हाबा जानो थाखाय फैयाखै। आंनि फरायनायनि थांखिखौ जाफुंहोनो थाखायसो आं बेयाव फैदों। आं मानिया। नों दिनै आंजों हाबा जाथारनांगोन। नों ओरैनो मोजां मोनलायबाय थायोब्ला आंखौ हारसिं खालामबाय थागोन। अ बुजिबाय आं नोंनि थांखिखौ। नोंनि थांखिया आंखौ बेवहाय फरायनो लाबोफ्लानायनि बाहानाजों आंखौ हाबा लानाय नङा होनबा? नोंनि बे थांखियाव आं माब्लाबाबो मदद होनो हानाय नङा। अ बिदिब्ला नोंनि आंखौ मोजां मोननाया नंखायसै ना? नोंनि मोजां मोननायासो नंखाय। बेनिखायनो नों गावनि गोसो बायदि खालामनो नागिरदों। थार मोजां मोनग्राया मालाबाबो गावनिखौल' खोनासङा, गुबुननि गोसोनि खोथाखौबो खोनासङो। आं नोंखौ सैथो गोसोजों मोजां मोनो। बेनिखायनो आं नोंखौ हाबा खालामनो नागिरदों। फै। हांगार दिनैनिफ्राय नोंनि आंनि सोमोन्दोआ बेयावनो थुंगेबाय। मैनाथि